Hello everyone, welcome back to my Mediyon Borgoary YouTube channel. आंनि चेनेलाव नोंथांमोन गासिखौ बरायलायबाय। ओमफ्राय नै दिनै जोङो मोनसे मोनथिफेरनाय जायगायाव थांनो नागिरदों, माने शुटिंनि लकेसन नायनो नागिरदों। इभेन आंबो मिन्थिया माबायदि, होमब्लाबो थांनो नायनोसै थ'दो आंजों लोगोसे। ओरैबादि सान्दुं गोसा, आयौ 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 थैखागोन बिदि सान्दुं गोसायाव थाबाय थानांगौबा। ओरैनो दाखालि बिराद खस्थ' मोनदों सान्दुं थानानै, आरो सान्दुंखौनो बावबाय नै। ओमफ्राय नै सान्तिपुर बाजार मोनफैलायबाय, बड'लेण्ड रेस्टुरेन्ट। आं नायबावाखैमोन रेस्टुरेन्ट होननानै। जोङो दा थांगोन, नै बेजों थांगोन रुनिकाटा सामथाइबारि, ओमफ्राय बेजों थांगोन जोङो भुटान दादगारि। स' जोङो थांबाय थानि होमब्ला नै सोर सोर गाखोफैनो गोसो नैबेयाव बास नेमफैलानो जायो। थांनि होनबाय थ'दो फैयै फैयै सफैबाय। मा मोनलायो देवस्रि दालां। आयौ हाबाब ब्लग खालामनायखौ नाहरबायब्रा आं। दिस इज देवस्रि। गोदोहाय माबा फिल्मखौ बेयाव मोसालायदोंमोन आब' संगिनाया, बुंहां बुङाहां मानो नों होननायखौ। दैया जि मोजां नुदों ने? औ बिराद मोजां, आयो दुगैथावथाव। आं नोंखौ गोसो गोरबो जिउजों मोनदों गोसो थोयो होननानै मोसा गाना गोसो दङ दाबो। जिखुनु जा फार्स्ट इयार सेकेन्ड इयारनि स्टुडेन्टसफ्रा फरायोब्ला मिथिगौ आरो देवस्रि हाग्रा होननाय, माने बबेबा लेक्साराव दंमोन। आं गोदो फार्स्ट इयार सेकेन्ड इयार फरायनो मोन्दोंमोन, दाथ' बारबोबाय नालाय। बेफोरनो आरो देवस्रि हाग्रा बिराद गिदिरमोन खोमा गोदो, दाथ' गैला बेनिफ्राय। जोङो दा साहा लोंनो फैदों सासे आदैनि न'आव। नै मानसिफोर गासिबो। नै जोंनियाबो इण्डियान गेट बानायबाय दादगारियाव। इण्डियान गेट ओइ बा बिराद हिट। ओइ जोंनि इण्डियान गेटआबो बिराद हिट जाबायब्रा ने, बिराद हिट नै इण्डियान गेट। चलो इण्डियान गेट बानायबाय। नै बेनो दा दादगारि बाजार, माने मोजाङानो फ्राय दादगारियाबो, गाज्रि नङा। नै बास स्टेन्ड बे होननाया जासिगोन। खोन्थाजोबबावनांगौ बायदि, जेनेबा मोनथिखायो मानसिफ्रा, बे खाथि खालानि मानसिफ्रा। नै बियो भुटान गेटमोन, खिन्थु दाथ' क्लस जाहैबाय। मा होनो आरो, नै बेनोमोन भुटान गेट। फाइनालि जों भुटान गेट मोनबाय। नै बे भुटान गेट हाबनोथ' मोना, क्लस। स' जों थांगोन बे साइडजों। आरो गोजान दंबावो। आयौ गलासो लामाया गिलु बालुथार। ओरैबादि आं दालाङा मोजांथार नै। नङा दालाङा मोजां, खिन्थु जोंनि नङा दे, भुटान। बे भुटानसो ने? भुटानसो नङाबा माथो। ओइ दालांखौ होनदों बे मोजांथार होननानै, खिन्थु जोंनि थाखाय नङाथ' बे दालाङा। ओमफ्राय बाबु लानाय बेनो नामा लकेसना? बेयाव बे मोनसे नङा, बेनो लकेसना नों लाबोनाया। ए ओमफ्राय अबावबा नों दै गोलैदों होननाया? बेसे गोजान दंबावो बेलाय? औ थ'दो होमबालाय लानानै फैनोसै। फैखाबाय जेखन ना? थांसै थ' होमबालाय। नै बेबो आरो लकेसना। ओइ बे फट' लाग्रोनि मोनसे। फैनायना फैगोन नोंसोर दा गोजोन लाफैबाय थानो हागोन आरो ना, दा टाइमा।
आरो थांनि एसे लामाया ओरैबायदि हिट बुंनोनो नाङा आरो स्कुटि सालायनाया गदा गदसे बुंनो नाङा खोख्लैसो बियो ओमफ्राय नै मोनसे लकेसनखौ जों नायबावनि आरो दा र' दे नायनि होमबा लामाया हेभि दै खिन्थु हलाय नै हाजो Wah, boleh bisa aku tuh kosong nih. Ayo. दै लायखो आयं? अ बेखौसो लोंनांगौ नामा? लोंनांगौ गैया दैयानो आयं। अ एफा गोजौ हाजो मानखोनानैसो दै मोनलोङो ना? अ हाजोनिफ्राय गनाय ना? एफा गाहायाव थांनानैसो दै मोनोनो थांबा नुहैगोन नायनो नागिरदों बेखौनो जारलाखा गोथौ दै थां खोमाया एसे बोरैबा बोरैबा होनदोंलै आं मिथिया आं बे आरो हाखरा बेसेबा गोथौ नै बै गोजौआवसो माबा लायनांगौ दैखौ थ' थांनि आरो मास्क टाक्स खुलिजोब्बाय आं हायैनि थाखायनो गरमा निजिरा ओइ मानसिफ्रा बेसेबा गोजौनिफ्रायसो ओरै ओंखारबोनानै लोंनो थाखाय दै लांफैनांगौ आरो जोङो दा गाहायाव थांनि नामा नै मा दैयानो एसे नै इदि बोहैबोनायल'सो एसेनो माने हाजोनिफ्राय गनाय बेखौनो लोंनांगौ जायो आयै सिं माखौबा गावगासो दै लांफैग्रा जादों नै सान्दुं अभारद्रायलै बेयाव मोनसे सेलेक्ट खालामदोंनो बेयावहाय माने बैसागु स्टाइलसो नालाय बर'दिन लांफिनाय बिसोर सेलेक्ट खालामबाय आरो बेयाव मोनसे हाजोनि दै लोंफेराखै माने साननानै नायोब्ला जोंनियाव एभेलेबेल दै बेफोर दैखौ जोंनि थाखाय मानि थाखाय नांगौ खिन्थु नै जा फैदों जों दै लाना फैयाखै बेखौ लोंनो गोनां जाना फैबाय ओरैबायदि आरो लोंनायनि ओरैबायदि मोजां मोनसे फ्रेश थान्दानो मोजाङानो नै बे हाजोनिफ्रायसो गबोनाय दै खिन्थु बेसेबा एकदम अलरेडि फिल्टार जाखानानै फैनाय द्याट मिन्स हाजो सिंनिफ्राय फैखानाय नालाय ओमफ्राय बिराद मोजांखा मिनारेल वाटारखा आमला लागायनाय बादिखा दैयाबो थोर थांनोसै थांफिननांगौ बङाइगाव जानाय गेलेल' एफा गोजौनिफ्राय गाहायाव मांखोलांबाय दाना मांखोफिननायनि मजाया बेलेग नोंलाय नै गथ'फ्रा बेसेबा गोलैलायसिम आङो नै मोजां आरे थांफिनसै जोङो थांफिननानै माखासे लकेसन दंबावो गोनां दङ बेवहाय जोंना ब्र'आ मा बुंबाय ब्रादार मेडिया बुंदों देनां माने गावथ' गाव लाखाया खिन्थु गावनि फिसा फिसौखौ बिनिफ्राय आङो बे जायगायाव बिहामजोबो लाया आरो फिसाजोखौबो हरा माबा खालामनांगौ दे जेनेबा इसोरा बेयावनो जेनेबा जोनोम होनायमोनखाय नङा खायसे गावबो लाखिनानै लायोना रायजोखौ गावबागावनि खाफालखौ बुंबाय आरो माने सोरबा गावनो बानायनाय नालाय अके जोंनि गामिया बिराद मोजांमोन दे नोंसोर थाफाबायना बिराद गारियाव मम' जासुलाया मम' जानो हामदों बिनि मम'आ बिराद गोथाव
जों बेखौनो नेनानै दङमोन itu tupa itu momo जानोसै दा ओमफ्राय नै जों फाइनालि जाजोबखांबाय थुफा जाबाय मम' जाबाय स्प्राइट लोंबाय उदैया बेरदां जाखाबायलै दा जाखांनानै थांनोसै थ'दो आं स्पेक हमथ'ला हमनो हाला आं थांनोसै होनबा थांग्रोनि जोङो आरो दाबसे बेलेग जायगायाव